नायदो सोलोंदो मालिबिटानि खौसेथिखौ बे खौसेथिखौ नुनानै गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों दा मोनसे बहाय हैबावनायसै नै हरैहाय दाउदै दैनै भेन्दि ना दाउजों खुमब्रा हाग्राबारियाव दैयाखौ माबायदि लोङो बेबस्था खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय भुटाननिफ्राय बोहैनाय लालाय दै जाय दैया बोहैनानै उसिफावनानै मालिबिटा चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिटायावहाय लोमसावहैनानै गाज्रि थासारि खालामदोंमोन नैबे दैखौ होबथानो एबा मुथुनो थाखाय दिनै रायजोफोरा आवगायबोदों अल मालिबिटा अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो गिबिनिफ्राय जोङो जागायनानै लानि दा जागायलायबाय नैबे इण्डियानिफ्रायनो दा नैबे जोंनि इण्डिया भुटान बर्डारावनो जमा जानानै दं गासै सुबुंफोर जायफोरा बे प्रटेक्शनाव ज' थांगोन ओंखारनायाथ' अल मालिबिटा जेसेबां दं बयबो ज' मदद होलायदों खुनु जातिनि फारागथि गैया खारन नैबे मालिबिटा एरियाखौनो बासायनांगौनि खोथा दङ नङाब्ला मालिबिटा विल नट बि सेफ दा नायदो नै रेडि जानानै फैजेनबाय नै ओंखाम थफ्ला लानानै माबा लानानै गोबाङैनो दं बुंनाय बायदिब्ला 400निबो बांसिन सुबुंफोर बेवहाय मावनो थांगोन बिराद गोबां दं मानोना मालिबिटा एरिया सिङाव एबा मालिबिटा BCDCनि सिङावहाय 29टा भिलेजेस दङ फिसा फिसा गामिफोर दा बेनि गासैबो ओंखारबोदों आरो नै बे मावनो थांनायावनो माखासे गोहोगोरा आइजोफोरखौबो जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना नायदो नै बेलाय नै आब'मोन दङ नै ओइलाय मादैमोन ओमफ्राय नोंसोरबो खामानि मावनो थांगोन औ खामानि मावनो फैदों प्रटेक्शनाव औ हौवाफोर गैया नालाय खान फैदों जों हौवाफोर गैया अ जाखिनि हायो मावनायसै औ बेनो बोलो होफानायसै औ बावजो ओंखारजेनबाय नै होमब्ला हाबसिगोन जाहैबाय भुटान सिङाव दा भुटानाव दंखासै दा दावखोथ'वाखै बेवहाय माखासे लिस्ट लानाय मानाय खालामग्रोदोंमोन जयै मावगोन जाहाथे जयै मावनानै थाब फोजोबनो हायो खौसेथियानो बोलो आरोबाव आइजोफोर नै What? We are going to protect ourselves now, ourselves only. दे लो अब्ला दा बयबो आवगायबाय उनाव नायदो गोबां मानसिफोर ओरै सेंग्रा गाज्लाफोरबो दङ नै दा नैबेयाव मोनफैबाय जों बिसिनि बांकार बर्डारनि बांकार बियो मोनफैबायानो लोगोफोर बै हाजोखौ नुबाय ने आं दाख्लै दिन्थिनाय टावार गोनां हाजो उमब्लिं गोबां फैगासिनो दङ गोबां थांबाय दा मोनफैबाय लोगोफोर जोंनि जायगायावहाय प्रटेक्शननि खामानिखौ मावनांगौ आं दाख्लै सिगांनि भिडिअ दिन्थिनाय बे एखे जायगायानो बेनिफ्राय नैबाव नायोब्ला दैनि लामायानो सिदा ओरैसोखानै जेराव गसंनानै दङ आं नैबे केनेल गोनां बेजोंनो बारखोनानै ओरै थांनानै मालिबिटायावहाय लोमसावहैनाय अबस्था जानाया नैबेजोंनो दा दैयाथ' रानबाय खारन अखाया एब्राव खम जाबाय सानथाम सानब्रैया बेनिफ्राय दा राननानै जोङो नुफैबाय नै दा बेबायदि अबस्था जानानै दं बे 6 बोसोरनि सिगां 2016आव ना मालाबा बेवखौहाय प्रटेक्शन होदोंमोन जाहैबाय भुटान गभर्नमेन्टनिफ्राय दा बेथ' एसे गाज्रि जाबाय नै दा बेनिखायनो दा मालिबिटा एरियाखौ बासायनो थाखाय नैबेयावनो प्रटेक्शन होनानै लानांगौ दैया एसे रानबाय बेनिखायनो बे समावनो मावग'नानै लानांगौ साननानै बयबो दिनैहाय लैहोर ज'यैहाय फैदों हौवा हिन्जाव गासैबो ज' सेंग्राफोर बोराय बेन्थ दा बेथ' जाहैबाय लालाय दै बेनिफ्राय बिसिनि मेटेरियल्स बाहायनाया बिराद मोजां क्वालिटिमोन जों नुनो मोन्दों दा नैबेबो जिनाखि नेट बियो कटेड बिसिनो नै जोरनायनि माराम जायै बायदि बेलाय नै कटेड दाख्लै सोरबा कमेन्टआव खोथा हरदोंमोन बेखौहाय माबा जिअ प्लास्टिक ना माबा मोनसे होनो माबा थुम्बु बायदि औ बेबायदि खय बोसोर होनदों गेरेन्टिया 50 बोसोर होननानै खोनानो मोनदों आरो जों 7 बोसोर जाबाय माराम खायाखै ओहो दा गोबां जमा जाबाय ओमफ्राय माखासे आरो फैगासिनो दंबावो हनै लाइननो हनै बैलाय दाखालि जों फैनाय ओमफ्राय नैबे गुमैमोन इन्टेलेक्सुवेलमोन इनिशियेटिभ लानायजोंहाय दिनै मोनसे खामानिया मावजानो थांगासिनो दं दा बे प्रसेसखौ माबोरै खालामखो ओमफ्राय माबोरै दिनैहाय मावनो आवगायबोखो ज'यै जोङो एसे दाखालि फैना नायनायनि उनाव जों थांनानै मालिबिटा ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनैनि डेटखौहाय जोङो लानानै भुटानाव DC SDOनिसिम एप्लिकेसननि गेजेरजों पारमिसन लानानै दिनै हदौ मालिबिटा ओनसोलनि रायजो राजा गासैबो फैबाय खामानिखौ मावनो थाखाय ओमफ्राय बेसेबांसिम मानसि जमा जाखो प्राय 400 जना जमा जाफैबाय फैजोबोब्ला मथा-मथि 800-900 जन मानसि जागोन नै अन्थाइया गलांजोबबाय नै गाहायजों नेटआ सायाव थालांलायबाय नै बेबायदि अबस्था जानानै दङ दा दैया राननायखायसो मोजाङै नोंथांमोना नुबाय एबा जोंबो नुबाय बेबायदि नै फैनानै दसे रेस्ट लाबाय दसे उनाव
आवगायसिगोन खामानियाव जागायसिगोन बेनिफ्राय बाख्नायनांगोन जोंनि नैबे आदै जरसखौ गासैबो बिनि थाखायनो पारमिसननि खामानि अफिसियेल खामानि गासैबो बिनि थाखायनो जाजोब्बाय दिनै मावनो थाखाय बयबो आवगायबोनो मोनबाय माने बेहा नैबे आदैहा माने मोजां टार्म्स रिलेसन दङ भुटाननि रायजो राजाफोरजोंल' नङा माने बिसिनि अफिसियेल गेदेर गोलाव डिसि होन एसडि होन बेबायदि आरो दा बेबायदि दाथ' फुल पारमिसन मोनजोब्बाय आदै जाजोब्बाय दा गोसोबायदि मावनानै थांनो हासै गोसोबायदि मावनो हासिगोन औ बेनोल' दालाङाव थांना गाखोहैनो मोना औ औ जोंनि औ खामानि जेरै मावनांगौ बेखौल' मावनानै थांनांगौ आदसा आदसा दिनै सानसेनि थाखाय औ सानसेनि थाखाय औ जुदि दिनैहाय खामानिया कमप्लिट जाया बेखौ आं दा माबा मोनसे हायाब्ला रायलायजागोन रायलायनानै आरो नेक्स्ट टाइम अब्ला खामानिया जागायबाय नै सुरु अन्थाइ खनसायनानै बल्डार खनसायनानै ओरैहाय गारहैनाय जागायबाय येस खौसेथियानो बोलो बयबो मावलायला बोलो नाङा बा नाहरदो लोगोफोर नै बेसे गोबां मानसिफोर जोमै जोमै जोमैल' नै दा नायदो माबायदि खौसेयै मावलायदों बे अल मालिभिटा एरियानि सुबुंफोर मानो होनोब्ला बिथांमोना बासायजानांगोन दे हाभ टु बि सेफ नैबे दैखौ होथेनानै नङाब्ला बिसोरनि धोन सम्पति संसार जानाया जोबोद खस्थ' जाबाय थागोन लोगोफोर नायदो नै दा नायदो आइजोफ्राबो लैहोर लैहोरनो नै गोसो गुदुंथार अन्थाइ रोगादों खामानि मावनो फैदों औ हौवाफोर गैया नालाय औ जोङो एसे एसे मदद खालामनोसै दे जा हायो ने जा हायो जाखिनि हायो औ नायदो नै बेसेबां जोमै जोमै मानसि जायगानो मोनलायलाया बेथ' थाबैनो हानांगौ दा डाइरेक्सनफ्रा माबायदि सोलिदों बेखौ मिथिथ'वा जायखिया ओरै लांनानै हरैहाय दै खाथियावहाय गारथेहैगासिनो दङ अन्थाइफोरखौ लांनानै बल्डारफोरखौ मा जादों गारियानो थाबथाबाय ट्रेक्टरा औ ट्रेक्टरा बैयाव ट्रेक्टरा जों बेखौ बाननानै लाबोबाय आदसा आदसा ट्रेक्टर थाबथाबायनो दा ट्रेक्टरनिफ्राय ओरै बाननानै लाबोनांबाय नेटफोरखौहाय ट्रेक्टरजों लाबोदोंमोन लाबोनाया सौफैबाय माखासे दैदेनगिरिफोर मेदामाबो सौफैबाय नै मेदाम सौफैबाय होमब्ला सौफैबाय औ खर' बाहायनानै खामानि मावोला एसे गोरलैसिन जायो दा नै बेबायदि लाइन लाइन थालायनानै एसे पासिं खालामलायनाय जाहैबाय नै पासिं खालामलायनानै बैयाव जमा औ बरिया बेफोरसो नायदो सोलोंदो मालिभिटानि खौसेथिखौ मालिभिटानि इउनिटिखौ नायदो गिदिर गिदिर लिररायो गोजावगोन औ दा दसेयावनो गोबां जाबायबो नै एसे गोबां जाजेनबायानो अन्थाइयाथ' नै बिहाव जायो नै मालिभिटाथ' बिहाव लागोन नालाय ओमफ्राय मा होनदोंमोनलाय मिडियाफोरनि मा जायोमोनलाय मिडियाफ्रा माने खालि इसिनि मिडियाफोरनिबा ओंखाम खेमा लांनानै मानसिफोर नायनानैहाय मानसिफोर नायला खालि ओंखाम नेटखौ रेडि खालामबाय नै नेट माखासेफ्रा गोरों गोरों एक्सपिरियेन्स दंखायो बेखौ मावनो हानाय सुबुंफोर दंखायो नै दे बोना हो बोनानै फुवारदों इदि फुवारनांगौ आरो नै साहा साइडनिफ्राय नेट होनायखौ स्टार्ट खालामबाय नै नेटखौ बहायजेनबाय बेबायदि बहायनानै बिनि सायाव अन्थाइ गारसिगोन गारखांनायनि उनाव नैबे नेटखौ खाजोबसिगोन नामा ओमफ्राय दा बिनि सायाव अन्थाइ गारनाया जागायबाय नै अन्थाइ गारनानै बेखौ बुंहोसिगोन जाहैबाय गारजेनबाय नेटनि सायाव अन्थाइ दा नेटफोरखौ लाबोजोब्बाय ट्रेक्टरजों जाबनानै ओमफ्राय बस्था मा सोगोन बाव बाला सोनानै जिं जिङाव होग्रा बेफोरबायदि अन्थाइ फिसाखौहाय बस्थायाव सोनायसै आरो नै सोगासिनो दं माने बन्द खालामनांगौ मा नांगौ बन्द खालामनांगौ दे ओरैहाय माखासे बाला सोबाय बस्थायाव जायगा दे फाला करिब दे आदा होना हो थिगैनो दं दा बरिया साक्सेस जाखागोन दा साक्सेस
साक्सेस खालामनो नाजाबाय थादों औ जेरैखिजाया प्रटेक्सनथ' खालामनांगोन औ अखा हाना दैया फैब्लाथ' आरो प्रब्लेमा जाबावगोन ना जाबावगोन औ बासायनांगौनि खोथा दं बासायनांगौ एरियाखौ जेरैखि जाया औ दा नै मोनसे बहाय हैबावनायसै नै हरैहाय एसे खोलाहाजों नै जोंनो चेयारमेन साराबो नै हो दे होना हो औ औ बेफोरसो औ दे बरिया दे बेफोरसो साक्सेस जाहोसारगोन दा दिनै साक्सेस जागोन औ दे जोंनि महिलाफ्रा मेंनो रोंथारा जोंनि महिलाफ्रा मेंनो रोङा नै गोसो होना मावथारदों महिलाफ्रा मोजां औ दे बस्थायाव बालाफ्रा फ्राय सोखांजोब्बायानो नै ना दंबाव जेबो जायाखै गोबां सोबावनांगौ दं दे दा बेबायदि माने दा बस्थाफोरावहाय सोगासिनो दं माखासे सोखांबाय बस्थायाव बाला सोनानै माने साइडआव होसिनग्रा नामा बेनिफ्राय दा एसे रेस्टबो लादोंमोन सोरबा जिरायनानै दङ बेनिफ्राय दा मावफिननो होखांफिनलायबाय आरो लोगोफोर जोंनाव मेन पावार दं नाथाय मेटेरियल्स बायनो थाखाय रायजो राजाफोरहा थाखा फैसा गैया बेवहाय मदद खालामदों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दा बिथांमोनखौहाय जोबोद साबायखर बावनांगोन हामबाय होनांगोन आंबो नैबे बिथांमोननि जानानै जोबोद साबायखर बावदों बिथांनिसिम दिनै बेसेबांसिम आवगायनो हायो नाजागोन बेनिफ्राय जुदि हाजोबाब्ला उनावबो मावफैनायनि बेबस्थाखौ खालामनो नागिरदों आरो दा जोंहा जोंनि निसिमा हालामनि मेडाम बिना गयारि नोंथांमोन बयबो सिनायखायो मेडामाथ' फैदों गोबां मदद खालामबाय दिनै नैबे थासारिखौ नुनानै बिनिफ्राय मेडामा दिनैहाय मा फोरमायनो सानदों गिबियावनो सोमदोन बरगयारिनि इउटुब चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफासिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बावग्रोबाय दिनै जोंनि निसिमा ओनसोलनि सिङाव जे मालिभिटा ओनसोल बे मालिभिटा ओनसोलनि रायजो राजा आइ आफाया दिनै लोब फैनानै नैबे भुटान रायजोआवबाबो मालायनि देशआवबाबो फैनानै बान्दोखौ थेनो गोनां जादों मानो होनोबा बेयाव गोबां रायजो राजाफ्रा मालिभिटा ओनसोलाव फ्राय बुंनो थाङोबा बर' रायजो राजायानो बांसिन बेयाव नेपालि आदिबासिबो दङ गोबां रायजो राजाया फैदों गैयाबाबो 1000निबो बांसिन रायजो राजाफोर फैनानै दिनै गावनि सय सम्पति न'खर बासायनो थाखाय बिथांमोनहा बानाय गैयालासिनो दिनै गिदिर अन्थाइ बल्दार थिखोनानै बिथांमोनहा प्रटेक्सन होफैदों बे प्रटेक्सन होनायाव गिबियावनो आङो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम निसिमानि जानानै रायजो राजा आइ आफानि जानानै आङो बिथांखौ रोजा साबायखर बावग्रोदों सारनिसिम खुलुमनाय जासिहरबाय सारा जेरैबायदि रायजोआ बुंदों जे जोंनो जास्ट मेटेरियेलखौ मोनबानो जागोन होननायाव आं सारनिसिम थांनानै रायलायनायाव सारा अके आं हरगोन होननानै लोगो हरदों बिथाङा हरनानै दिनै रायजो राजाखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावबाय आरो आं मोनसे साबायखर बावनो नागिरदों जे मालिभिटा ओनसोलनि रायजो राजानि खौसेथि बे खौसेथिखौ नुनानै आङो माने गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों जे बिथांमोना खुनु जाथि हारि माहारि बासियालासिनो रायजो जानाय जेरै बेबायदियैनो दिनै खामानि मावनायावबो बाया मोजोमा बिथांमोनहा बयबो सोरबा टिचार मावनाय सोरबा सार्भिस मावनाय गोबां साख्रियालफ्राबो फैनानै अन्थाइ बल्दार दिखांफैदों बिथांमोना बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ मालिभिटानि ओनसोलनि रायजो राजा आइ आफाखौ दे आं सासे इउपिपिएल दोलोनि नेहाथारि हिसाबै आं रोजा साबायखर बावदों नोंथाङा बेखौ एसे मेटेरियेलनि थाखाय सारनिसिम रायलायनाय होबा मोजां जागौ होननायखाय आङो रायलायनानै दिनै बे हाबाफारिसिम सफैनाय जाबाय आरोबाव मोनसे मेसेज होनो नागिरदों रायजो राजा आइ आफानो जाहाथे जेरैबायदि मालिभिटा ओनसोलनि रायजो राजाया खौसेथियै बिदि गावनि बिदि खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय जेरैबायदि थेनानै लादों दा आं गुबुन जायगाफ्रावबो गोबां दैबाना नुनायखाय खावलायनोसो लुबैदों बिदि खौसेथिया जेरावबो थायोबा एसे मावलायलाय बिदि खालामलायनानै लानो हायोबा खैफोदनिफ्राय बासायनो हागोन नामा आं बेखौ सानदों आरोखि प्रटेक्शना माने ओरैहाय बस्था थस्था होजेनबाय नै बेनिफ्राय ओरैहाय नैबेवहाय नेट जइन खालामगासिनो दङ नै ओरैहाय होमब्ला बस्थाखौ जाबजेनबाय नैबे सिस्टेमाव बेनिफ्राय बोरैजों थागोन नेट ना बल्दारा बेखौ मिथिथ'वा दाने जाहैबाय लान्च ब्रेक ओंखाम जानायनि सम नोंलाय मा ओंख्रि लाबोदों ब्रयलार वाह दे दा बयबो जानोहाय जिरायथ'बाय नै जासिगोन आरो लान्च ओमफ्राय जाखांनानै मावबावगोन जाहैबाय दसे दा ओंखाम जाखांनायनि सिगां नै बिदिसिम मावनो हाबाय नै बिदिसिम आवगायबाय खामानिया
ओमफ्राय हरैबो बल्डार जमा खालामनो हाबाय बेनिफ्राय ओरैहाय बस्था जाब्बाय ओमफ्राय नेट दङसै सिङाव बिनि सायाव बल्डार जाबसिगोन जागासिनो दङ नै मा ओंख्रि आबौ मा ओंख्रि दाउदै दैनै भेन्दि नाथुर थालिरजों ओंखाम सिफ्लेना जादों बिसनिसो जरा गैयिबाव नै जरा गैया दैनै बावसो नै दे दा मेदामाबो रायजोफोरजोंनो जाबाय नै दैलामबारियाव ओंखाम दिनैहाय बे मावफैनाय समाव मा ओंख्रि मेदाम दाउजों खुमब्रा ओमफ्राय नै जरा गैयि दं जरा गैयि दे ओमफ्राय आमायाबो नै ओरै दाउ खुमब्रा मेदामनिनो रानलायनानै जाबाय दे माने मेदामाबो न'आवहाय संनानै लाबोखादों आरो बिराद गोसो होनानै मावनानै मेंनानै उखैनानै दा जानायनि सम जाबाय नै मा ओंख्रिब्रा बेदरबो दंलाबायो बर'नि नेरसोन मैथा एम्फौबो एम्फौ दाउदै अमा बेदर अमा बिबुबावसो स्पेशेल जोब खामलालाय ओंख्रिया गोबां जायो रायजोआव बिनि एसेनो जाथ'वाखै आदा जानो नागिरदों नै मा ओंख्रिब्रा ओंख्रि लाबोगोन मैथा बाथोन मेवाइ गोखै बाब मैथाजों अमा बेदरजोंबो बाहेरायाव जाफैनाया गोथावसिन जायो ना मारा माने हिनजावबो सानै नुदेरनासो फैना जाफैदेरना ओंख्रि मोनजासिगोन ओंख्रिया गैलैमोन ओंख्रिया गैयामोन हाग्राबारियाव दैयाखौ माबायदि लोङो बेबस्था द्रबना बरिया माबायदि जेन'बा भुटाननि दैया गोदैसो मोनलोंलायबाय माथो दैया निजिरा गगोदान दा थोबायलै ओंखाम जानो थाखायसै बेनिफ्राय दा आं ओंखारफिनबाय लोगोफोर दा खामानियाथ' मावगासिनो दङ आङो जोबजासिम थायाखिसै बिथांमोना हानायखिनि दिनै मावगोन आरो जा एसे हायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय मावनायफोरखौ दा इम्परटेन्टआ बेथ' बिथांमोनहा माने गामि हिसाबैनो ओंखारबाय इउनिटिखौ दिन्थिबाय ज'यै ओंखारलायबाय माने आरो बिथांमोना सरखारखौ एबा सोरखौबा लामा नायालासिनो गावनो रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै दिनै नैबे खामानिखौ मावनानै लादों जिथुनाखि प्रटेक्सन होथेनाय एबा जि जायगाजों दै बोहैदों बेखौ मुथुनाय बे खामानिखौ जोंनि अल मालिबिटा एरिया चिरां डिस्ट्रिक्टनि गोबां लैहोर सुबुंफोर जमा जानानै बेखौ मावफुंबाय नोंथांमोना भिडिअ नुखाबाय दा भिडिअखौबो आं बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन बाय